मोनसे जातिया जाति हिसाबै गसंना थानोब्ला गावनि मोनथायखौ लानानै अरायसम नांनांगोन, नाजानांगोन, हास्थायनांगोन। बुहुमनि जारिमिनफोरखौ, बुहुमनि जातिफोरनि आथिखालनि हालोदफोरखौ नायोब्ला जों बेखौनो नुदों। जाय जातिया गावनि मोनथायखौ लानानै सोमावसारा, बे जातिया खुनुदिन जाति हिसाबै गसंना थानो हायाखै। जाय जातिया गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाया, हास्थाया, दुखु खस्थ' खालामा, बेबायदि जातिनि राव हारिमुवा बुहुम बिखानिफ्राय गोमोरलांगोन। जाय जातिया गावनि हाखौ बासायना लाखिनो थाखाय नाजायाखै, नाङाखै, जुजियाखै, बेबायदि जातिनि हाया गावनि आखाइनिफ्राय मालायनि आखाइयाव बास्लायलांगासिनो दं। दिनै बुहुमनि थासारिया, बुहुमनि जातिफोरनि, हारिफोरनि जारिमिना बेखौनो दिन्थियो। जों बर' हारिया गावखौनो आसामनि थागिबि भुमिपुत्र होननानै जोबोद देरगायो। नाथाय खुगाजों देरगाबानो जानाय नङा। जेब्लाहालागै जों आखाइजों, मोदोमजों, गोसोजों बे मोन्थायखौ फसंनो थाखाय, बे मोन्थायखौ दिदोम खालामनो थाखाय जों नाजाया, खुगाजों बुंनायजोंनो जों जाति हिसाबै थांना थानो हानायाव जों भुमिपुत्र होननानै सिनायथि लाखिनो हानाय नङा। आरो बेखौ नाजानानैनो बर'फ्रा बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय थादों। जों रांखान्थि मोन्थाय जोंनो नांगोन आरो रांखान्थि मोन्थाय मोनोब्ला जोंनो आलादा रायजो नांगोन। आरो बे बाथ्राखौ दिनैनिफ्राय 52 बोसोरनि सिगांनो दिनै दैदेनगिरिफ्रा गोसोखांनानै प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम राजखान्थिनि हान्जानि नेतृत्वआव आलादा रायजोनि सिमां नुनानै बर'फ्रा जांख्रिखांजेनदोंमोन। दिनैसिमहालागै 52 बोसोरनि उनावबो बर'फोरनि जि जांख्रिखांनाय, बे जांख्रिथाया दासिमहालागै गोमोराखै, दासिमबो जोबाखै। मानोना बर'नि राजखान्थिनि मोननायनि जि सिमां, बे दासिमहालागै मोगथाङाव महर होआखै, महर मोनाखै। आरो बेखौ जों महर होनांगौ, मोगथाङाव जाफुंहोनांगौ। बेनि थाखाय जों दासिमबो नाजाबाय थादों। दिनै पिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना गेलेजोबना थांबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ हमथाबनानै सोमावसारबाय। बे सोमावसारनायखौ बोस्रांनायनि मुङावनो दिनै बर'फोरनि गेजेराव मोननै सुक्ति जालांबाय। मोननै सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनि BSc आरो PTC होबाय। बेबायदि होनायनि गेजेरजों बर'फोर जिखौ नागिरदों बेखौ मोनाखैबाबो दसे जिरायथ'नो थाखाय टेम्परारि मोनसे बेबस्था मोनदों। दिनै अखा हाबा, अखा हानाय समाव जों दसेनि थाखाय बारग'नो साथा बाहायो, साथा हमो। जि ओनसोलाव खाथियाव न' बां गैया, गोबां गोजान जायगाहालागै न' गैया, थेवबो जों अखानिफ्राय बासिनो थाखाय साथा बाहायो। दिनै BTC-याबो जोंनि थाखाय साथा बायदिल'। बेखौ जों बे साथानि, बे BTC-नि गेजेरजों BTC ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा, बर'फ्रानो जा, गुबुन जातिफ्रानो जा, अराय समनि थाखाय प्रटेक्शन, निरापत्ता मोनबाय थाया, टेम्परारि निरापत्तासो। आरो बेनिखायनो दिनै आन्दलना सोलिबाय थादों। सोमावसारनाया दासिमहालागै जोबनो थाङाखै। BTC मोनखांनायनि उनावबो जोंनि जेंनाया जोबाखै। जोंनि राजखान्थि गांनाय उखैनायबो जाफुङाखै। दिनै BTC मोनखांनायनि उनावबो जों गावनि राव हारिमु थुनलाइखौ जोंनि गोसो बादियै जौगाहोनानै, गोख्रों खालामनानै फोथांना लाखिनो हानायनि मोन्थायखौ जों मोनाखै। BTC मोननायनि उनावबो जोंनि ओनसोलाव सोलोंथाइनि जेंनाया जोबाखै। स्कुल कलेजाव प्रफेसार, फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायनि जेंनाया जोबाखै। BTC मोनखांनायनि उनावबो बर' मिडियामनि टेक्सट बुक रेगुलार जों मोननो हायाखै। बेफोर बेबस्थाखौ दिनै BTC-आ मावफुंनो हायाखै। ओंथियानो जाबाय जोंनि जाति हिसाबै थांना थानायनि जोंनि मोन्थाय,
जिखिनि क्षमता जिखिनि अथरिटि जों मोननांगौ जों बेखौ दासिमहालागै मोनाखै आरो बेनिखायनो दिनै नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय सरकारखौ जोंनो बे मोनथायफोरखौ होनांगौ होननानै नारसिननो थाखायनो जोंनि हांख्रायनाय बायदि नोंथांमोना लैहोर लैहोर फैदों आरो बेनिखायनो जों नोंथांमोनखौ साबायखर होदों जे दिनैसिमहालागैबो 52 बोसोर सोमावसारनायनि उनावबो बर' रायजो राजाफ्रा गावनि मोनथायखौ मोननो थाखाय जों नाजासेयावबो हास्थायसेयावबो जायाखैबाबो जों मेङाखै जों जिरायना थानो हायाखै जिरायना थानो लुगैयाखै दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे एनडिएफआ थांनाय 12 बोसोर सेस्था खालामखांनायनि गेजेराव भारत सरकारजों गोबां सावरायबाय आरो बे सावरायनायनि गेजेरजों भारत सरकारनि खाथियाव जों बेखौनो दाबि खालामनो ओंखारदों जे भारत संबिजितनि आर्टिकल 2 नि बेबस्था मोननाय बर'फोरनो आलादा रायजो होनांगौ जि दाबिखौ जोंनि सिगांनि आगुनि दैदेनगिरिफ्रा 1967आवनो दाबि उत्थापन खालामदों भारत सरकारनि खाथियाव जे बे आलादा रायजोखौ जोंनो होनांगौ होननानै जेरै थांनाय 52 बोसोरनि सिगाङाव जों नुदों जे भारत सरकारा गुबुन गुबुन जायगायाव आलादा रायजो बानायनो बर'फोरनो होआखै दा बेनिखायनो दिनै जों भारत सरकारखौ बेखौनो दाबि खालामबाय थादों जे गुबुन गुबुन जायगाफ्राव नोंथांमोना आलादा रायजो दाबिना आन्दार खालामनायनि जेंनाफोरखौ बोस्रांबाय जेरै बर'फोरनि गेजेरावबो बर'फोरनि दाबिखौ नोंथांमोना जेंनाखौ बोस्रांनांगौ दिनै जोंनि जि दाबि जाति हिसाबै थांनानै मोनथाय जोंनो नांगौ दिनै जि दाबि बे जाबाय राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनानै जों थांना थानांगौ थांना थानाय मोनथाय जों नांगौ जोंनि हा हु जाय हा हुखौ जों आबै आबौनिफ्राय जों पैतृक सम्पद हिसाबै मोनबोदों बेखौ दिदोमै जोंनि आखायावनो रैखा खालामनायनि मोनथायखौ जों नांगौ आरो बे मोनफ्रोमबो दाबियानो भारत संबिजितनि सिङाव थानाय दाबि भारत संबिजितनि बाहेरनि जों मोनसेबो दाबि खालामाखै आरो बेनिखायनो जोंनि दाबिखौ समाधान खालामनो हायैनि बाथ्रा भारत सरकारहा गैया दिनै मात्र नांगौ भारत सरकारनो उइल समस्याखौ समाधान खालामनाय जोंनि जेंनाखौ जोंनि दाबिखौ खोनासंनानै समाधान खालामनायनि मोनसे उइलिंनेस गोसोल' नांगौ आरो दिनै बेखौनो जों जाफुंहोनो नाजादों बिजेपिआ 2014 मायथाइनि जि इलेक्शनमोन पार्लियामेन्ट इलेक्शन बे इलेक्शननि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायदोंमोन आरो सावरायनाय बिथांमोना खोथा होदोंमोन जे बिजेपिआ जुदि एबार इलेक्शनाव देरहानानै सरकार दानो हायो दिल्लीयाव अब्ला हले बर'फोरनि जि जेंना बे जेंनाखौ बोस्रांगोन बेबायदिनो खोथा होदोंमोन आरो बिथांमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन बेनिखायनो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन जोंखौ देरहाहोनांगौ आरो बे मथेनो नोंथांमोना रायजो राजाफोरा जोंनि खावलायनाय बादियै थांनाय 2014 मायथाइनि इलेक्शनाव बिजेपिखौ भट होदोंमोन आरो बिजेपि सरकार दाबाय थांनाय 5 बोसोर जों बिथांमोननि खाथियाव बेखौनो दाबि खालामबाय थादोंमोन जे नोंथांमोनाथ' बर'फोरनो सरकार दानो हायोबा बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांगोन होननानै खोथा होदोंमोन मानो मावफुङाखिसै थांनाय 5 बोसोराव जेरै बिथांमोना मावफुङाखै बेखौ जों आसा खालामदों नरेन्द्र मोदीनि नेतृत्व जि सेकेन्ड टाइम सरकार दाफिनबाय बे सरकार दानाय समाव बिथांमोना विभिन्न ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि मोनसे लाहार फाहारखौ खालामदों आरो बेनि गिबि मावथाय हिसाबै जों नुदों जम्मु काश्मीराव जे थांनाय प्राय 1 मास सिगां जम्मु काश्मीराव बहुद बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय आर्टिकल 370 आर्टिकलखौ डिजल्भ खालामनानै उइथड्र खालामनानै बेहाय मोनसे डेम'क्रेटिक सरकार दाबाय जाय सरकारा डेम'क्रेटिक सिस्टेम मोनसे लाबाय जाय सिस्टेमा भारतनि गुबुन गुबुन रायजोजों समान आर्टिकल 370 थानाय समाव जम्मु काश्मीरहा निजा मोनसे फ्लेग दंमोन निजा मोनसे कन्स्टिटिउसन दंमोन दिनै भारत सरकारा गावनि गोसो मथे बेवहाय गावनि आयेनखौ बाहायनो हायामोन किन्तु आर्टिकल 370खौ बोखारनाय लोगो लोगो दिनै बेवहाय आसाम बेंगलाव जिबायदि सिस्टेम सोलियो काश्मीराव बेबायदि सोलिगोन आरो बेखौ उइथड्र खालामनाय लोगो लोगोनो दिनै जम्मु काश्मीरा मोनसे फुल फ्लेजेड स्टेटमेन्ट किन्तु बेखौनो बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि खालामबाय
आरो बेबायदि इउनियन टेरिटरि खालामनाय एकमात्र उद्देश्यखौनो बै समाव हम मिनिस्टारा डिक्लेयार खालामदोंमोन जे जम्मु काश्मीराव पाकिस्ताननिफ्राय हाबबोनाय टेररिस्टफोरखौ हमथानो थाखाय जम्मु काश्मीराव मोनसे मोजां सासन सालायनो थाखाय गणतान्त्रिक प्रक्रियाखौ मोजाङै एस्टाब्लिश खालामनो थाखाय आरो जम्मु काश्मीराव इकनमिक डेभेलपमेन्टखौ गासै जायगायावनो समानै दावगाहोनो थाखाय बे बेबस्थाखौ खालामनाय जाबाय होननानै दिनै बिथांमोना घोषणा खालामदों। जों वेलकाम खालामदों। भारत सरकारा जि मोनसे डिसिसन लादों जम्मु काश्मीराव बे एखे डिसिसन दिनै बर'फोरनोबो होनांगोन होननानै जों दाबि खालामदों। दिनै जों दा आसामावबो आसामनि सा बाहागो जेराव ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जादों बेखिनि ओनसोल इकनमिक डेभेलपमेन्टआव आसामनि गुबुन हारिनि गुबुन ओनसोलनिफ्राय बेकवार्डसिन जानानै दं। दिनै जोंनि ओनसोलाव मोजां सोलोंथाइ गैया, लामा सामा गैया, लोंनाय दैनि सुबिदा गैया, मोजां हस्पिटाल गैया, मोजां स्कुल कलेज गैया। दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगाफोर जेरैबायदि दं बेबायदि गैया। जोंनि गेजेराव इकनमिक डेभेलपमेन्ट ससियेल डेभेलपमेन्टआ गोबां फाराग दं आरो बे फारागखौ जों बोस्रांनांगौबा अन्तत जोंनि ओनसोलाव भारत सरकारा मोनसे मोजां डिसिसन लाबोनांगोन। दिनै जम्मु काश्मीराव जिबायदि इकनमिक डेभेलपमेन्ट इकनमिक ग्रौथनि जि डिफारेन्स जे फाराग बेखौ बोस्रांनो समान खालामनो थाखाय बेबस्था लादों। दिनै आसामावबो बेबायदि बेबस्था खालामनायनि बेबस्था लाबोनायनि गेजेरजों बर'फोरनि जे जेंना बे जेंनाखौ थाबैनो बोस्रांनो जों दाबि खालामदों। दिनै भारत सरकारा एनएसएनि जे आन्दोलन एनएसएनि जे सोमावसारनाय बे सोमावसारखौ बोस्रांनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो जों आसा खालामदों एनएसएनिबो जिहेतु मोनसे अस्त्र लानानै नांनाय मोनसे आन्दोलन दिनै बे आन्दोलननि गेजेरजों नागालेण्डआव मोनसे पिस मोनसे शान्ति मोनसे जौगानाय बेबस्था लाबोनो नागिरदों आरो बेखौ बिथांमोना थाबैनो बोस्रांनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। आरो बेफोर गासैबो सावगारिखौ नायोबा जों बेखौनो हमदांनो हायो जे बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय भारत सरकारा मोनसे लाहार फाहारखौ लासिगोन। जों थांनाय 14 बोसोर भारत सरकारजों जि सावरायदों बे सावरायनायाव लास्ट पार्टिनि कारणे थांनाय बे बोसोरनैसोनि गेजेराव जि सावरायदों बे सावरायनाय समाव भारतनि जाय थान्दैफ्रा जों सावरायदों बिथांमोननिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बारे बारे खोनासंबाय थानो मोननो गोनां जादों। बेनो जाबाय जे भारत सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनो सिन्था खालामबाय, गुरुत्व सहकारे लाबाय आरो बेहाय मोदीनि नेतृत्वआव जे सेकेन्ड टाइम सरकार दाफैबाय बिजेपिआ बे बिजेपिआ अल इन्डिया लेभेलाव जेसेबां अस्त्र हमनानै नांनायफोर दङ बै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बिथांमोना थाबैनो बेबस्था लागोन होननानै बिभिन्न सर्सनिफ्राय बुंगासिनो दं। आरो बिनि एग्जाम्पलखौ जों काश्मीरफोरनो जों जिहेतु बे सहस्र संग्राम सोलिबाय थादों बाहेरनिफ्राय अस्त्र लानानै नांफैनाय मा दं मा होनगोन दावराव दावसि जाबाय थानाय बेबस्था दं आरो बेनिखायनो बेखौ फोजोबनो थाखाय बे बेबस्थाखौ लादों। दिनै नागालेण्डआव फोजोबनायनि बेबस्थाखौ लादों एनएसएनि जेंनाखौ। दिनै बेनिखायनो बर'फोरनि जि एनडिपिनि अस्त्र संग्रामफोरा अस्त्र लानानै नांनायनि जि बेबस्था जि दावहा जि जेंना बेखौ बोस्रांनायनि बाथ्राखौ सरकारा बुंनो नाजाबाय थादों। सरकारा लाहार फाहार खालामदों होननानै दिनै जों सरकारनि जायफोर थान्दैया जों सावरायदों बिथांमोननि प्रग्रामखौ जों मोनगोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना अधैर्य जानो नांलिया। बर'नि जेंनाखौ बोस्रांनायनि बेलायाव दिनै भारत सरकारा पजिटिभ डिरेक्सनजों थांगासिनो दं। दिनै नोंथांमोननि सायाव बेखौ बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे थांनाय आगष्टनि 4 तारिखहालागै बर'नि गेजेराव मोननै खामानि खोब पजिटिभ लाइनाव थांगासिनो दं, दावगाबोदोंमोन। आगष्ट मासनि 4 तारिखहालागै जाबाय माराविति इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों जे फैगोन काउन्सिल इलेक्सनाव बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबलायनानै स्टेट एडजास्टमेन्ट खालामलायनानै इलेक्सन गेलेनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों होननानै आरो बिनि थाखाय 4 तारिखखालिनो आगष्टनि 4 तारिखनो रायज्लायजानाय जादोंमोन आरो बे मोनसे मोजां लामाजों थांदोंमोन। जों आसा खालामदोंमोन अन्तत बे मोननै बर'नि पलिटिकेल पार्टिया सिट रानलायनानै
गेलेयोबा बिटिसिनि जि एडमिनिस्ट्रेशन बिटिसिनि जि पावार बे बर'नि आखायाव थाफिनगोन। किन्तु बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि स्वार्थफोरखौ मालाबाबो नागारनो गोसो जाया। गावनि स्वार्थफोरखौ लाखिनानैसो खामानिफोरखौ मावनो ओंखारो। रायज्लायनाया एसे मोजां जादों बे समावनो आरो गुबुन गुबुन जाथायबो जाबोबाय, जाय जाथायफ्रा बे प्रसेसखौ पजिटिभ लाइनजों थांबाय थानायखौ होबथाबाय। जेरै सोरनिफ्रायबा बर' दैदेनगिरिनिफ्राय मोनसे प्रस्ताब फैदों UPPLआ गावनि पार्टिखौ डिजल्भ खालामनानैसो हाबफैनांगोन। बेजों इलेक्सन जाया, जिहेतु जा बर' पलिटिकल पार्टी मोननैबो रेजिस्टार्ड पार्टी आरो रेजिस्टार्ड पार्टिया कुनुदिन गावनि एक्जिस्टेन्सखौ गावनि संगठनखौ गोसो जाब्ला डिजल्भ खालामनो हाया। बेनिखायनो बे मोननैबो पार्टिया बुजा बुजियाव फैलायनानै गेलेनायाव पसिबिलिटिया दं आरो जों बेखौनो लुबैदोंमोन। जों जातिनि स्वार्थखौ सिन्था खालामोबा फिसा फिसा बेक्ति स्वार्थफोरखौ बाद होलायनो हानांगौ। बुजा बुजियाव फैनोबा आन्डारस्टेन्डिं जानोबा माबायदि सिचुएसन जायो? आं सोरनोबा जुदि गोरोबलायनो बाथ्रायाव फैनो गोरोबलायोब्ला बुजा बुजियाव फैलायनोब्ला आंनि किसुमान आं हगारना होनांगोन। मालायनिफ्राय आं माबा मोनसे मोनबा आंनिफ्रायबो जों होनांगोन, होनोबो रोंनांगोन। गिभ एन्ड टेक, होनाय नागारनाय मेन्टेलिटि फैनांगोन। आरो बेखिनिखौ खालामनो हायाबा कुनुदिन बुजा बुजियाफ्रा कुनुदिन आन्डारस्टेन्डिंआव फैया। बेनिखायनो जोंहा अन्तत' दा बर्तमान सरकार सालायबाय थानाय जे BPFआ गोहो बारासिन रायजो राजानि नोजोराव, किन्तु अब्लाबो बेहाय जातिनि स्वार्थ बिथांमोना किसुमान सिट हगारनानै बर'फोरनि आखायावनो बर'नि पावारखौ लाखिनायनि बे बेबस्था सिन्था खालामोमोन। जों बेखौ लुबैदोंमोन, किन्तु बे बेसेबांखिनि जाहैगोन जाहैया दानि सिटुएसना जों बुंस'नो हालिया। आरो जों आं खावलायदों बेखि पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बे प्रसेसखौ कन्टिनिउ खालामबाय थायो, जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे सिट एडजास्टमेन्ट खालामलायनानै गिभ एन्ड टेक पलिसिखौ लालायनानै जोंनि इउनिटिखौ जों लाखिलायनो हायो।